फाइनालि बोसोरसेनि उनाव बेसेबा गोबावजों निउ बङाइगाव मोनफैबाय लोगोफोर। बोसोरसे मास मोननै जाबायमोन निउ बङाइगाव खावब्ला आरोखि आसामाव फैबाय दिनैहाय जोबोद गोजोननाय मोन्दों। दायो 2:40 जाबाय हरनि ओरैबायदि खोमसि आरोखि नै 2:41 जाहैबाय। ओमफ्राय निउ बङाइगावआव दङ माला मोनहैबावो नोगोद गोबाव लाखिबाय आरोखि सेसखासै। बोसोरसेनि उनाव रङिया मोनफैबाय फैलाय रङिया मोनफैलायबाय लोगोफोर। दा रङियानिफ्राय जायै लोङै आराम प्लट थांसै। ओरैबायदि मानसि जायोना बेंगलरनिफ्राय फैनाया गासिबो नायलाय होंगो दोंगोनो जायगायानो गैलालै रङियाया ओरैबायदि फुल जाजोबखाबाय आरोखि मानसिखा फुल आरोखि रङियाया नै रङिया स्टेसना। आयौ बेंगलरनिफ्राय फैनाय गोजा जायगायानो गैया ओरैबायदि फुलखा रङियानिफ्राय नै जोंना मेलाया ओरैजाय आरो मेलाया जासिनो जोंना जानायल' आरोखि बिमाजों फिसालाजों लांफैदों जाहैबाय आंखौहाय। जासिले नुखायो दा नै नङाबा बिमाखौ जासिले नुखायो दा। मैयाहाय एकदम सोरगोपुरि पिकनिक स्पट खाथियावहाय बेरायहैदोंमोन नालाय हाथाइनि मुलि लायनो थांदोंमोन। दा बेवहाय आंना माबाया स्कुटिया मा होनो ओरैबायदि लेथ्रा जानानै दङ दा बेखौ सुनोसै आरो एकदम अबस्था खाराब जाना दंखायो आरोखि नै एकदम नायजाया ओरैबायदि लेथ्रा जानानै दङ माने आंनि एकदम गोलोमदैखौ थैखौ गोलोमदै बानायना बायनाय दे बियो स्कुटिया एकदम बिराद खस्थ'यै माबानानै बायनाय ओमफ्राय अबस्था खाराब ओरैबायदि हाद्रिना लामायाबो फाखा लामा नङाना अफ रड होनो नामा बिदिखौहाय। दा बेखौ सुनोसै आरो ओमफ्राय जोंना बिमाया मा होनखो आंनि लाइफआवहाय जेन'बा आंनि फार्स्ट माबायावहाय आङो आंनि माबाजों फैसाजों बायनाय दै नैबियो KW साइकेला माने आंनि फार्स्ट फैसाजों बायनाय आरो फार्स्ट फैसाजों आं खामायनानै 4,000 ना मा बेसेबाङाव बायदोंमोन आं बे साइकेलखौ बे समाव माब्लामोन होनबा बेयावहाय 2016 दङ नै 2016 सनाव बायदों आरोखि आं बे साइकेलखौ। ओमफ्राय दा बे साइकेलाव बिमाया फाननोसो नागिरलायबावो ओमफ्राय माबायाव थार्डआवनो बेखौ बायदों आरोखि BMW फिसालानि। फाइनालि आं नोंथांमोना दिनै आंनि फेमिलिखौ देखायनो सानबाय नैबेयो आरोखि फिसालानि थाखाय माबायावहाय एकदम बेबो गोबाव जाबाय नै बोसोरसेसो जासिगोन बियो एकदम खाराब माने बायला जिला खालामजोबथारबाय आरो फिसालाया नै बिमाया ओमफ्राय ओरै जि दागासिनो आरोना मा जि होनो बेखौ बिमा हा मोखां नायब्रा ओरै खनसे होद ओरै नायलाय नागा जि आरोखि बियो। ओमफ्रायहाय फिसालाया एकदम आंना नै माबि हेन टेन खालि मबाइलल' आरोखि से हेल' हाय होनदोंब्रा दे लोगोफोरखौ देलाय नायलाय ओरै नायब्रा खनसे ओमफ्राय बेनोसै आरो फेमिलि फिसा फेमिलि
ओमफ्रायहाय नैबेयाव दङ जाहैबाय नै लेपटप उल्थां फाल्थांसो दोनलाबायखायो फिसालाया। ओइ बिमा ओमफ्राय आंनो माबा नांगौमोन सेम्पु स्कुटि सुनो आं। सेम्पुआ बबाव दं नोंनालाय? हा? सेम्पु लानोसै ओमफ्राय फाइनालि सुखांबायखौनो होनदो। माने हिनजावा गारिखौ सालायोल' सुवा। ओरैबायदि मैला नायलाय डिक्किफ्राबो अबस्था गैखाया आरोखि सेसखा बेफोरबायदि जायोलै। मानो होनबा बिराद खस्थ'यैसो लानाय नालाय, खस्थ' माने मालायनाव जिग' खामानि मावनानैसो लानाय नालाय, दा बेखायनो मोजाङै जोथोन लानांगौ आरोना। दाम गोसानि बा लाख थाखानि माल नालाय बेफोरो, दा बेखायनो माने बिराद बार सिउ बारदों बापरे बाप। बेखायनो माने सोब बुस्थुखौनो मोजां बुस्थुफोरखौहाय दामि बुस्थुफोरखौ मोजाङै जोथोनै लानांगौ आरो। सोब बुस्थुखौनो बायनाय बुस्थुखौ मोजाङै जोथोन लानांगौ आरो ना, होमब्लासो भेलु जायो आरो ना। दा अफा गोजानाव थानानै जिग' खामानि मावनानै लानाय बुस्थु बेफोरो, दा बेफोरखौ मोजाङै जोथोन लायाब्लालाय ना मा होनो लोगोफोर? दा नै एकदम सुखांबाय, एसे मोजां नुबाय आरोखि गोदान हांनो बेफोरबायदि आरो। खालि हिनजावा सालायनोल' रोंगौ, सुवा फोसाबा आरोखि, मोजां फोसाबा सास्रांनो एकदम बेफोरबायदि जानानै दं आरोखि आंनि माबाया स्कुटिया। अब्ला लोगोफोर दाथ' सुखांबायखौनो होनदो नङा होमबा?